हिमन्त बिश्व शर्मा गोख्रैनो एक्सेप्ट खालामनानै लायाब्ला जों हंग्रामखौ खालामगोन जों हंग्राम सोलिलांगोन 1 मास सोलिगोन बिटिआरनि प्रमद बर'खौ जोङो बुङो गोख्रैनो जाहाथे जोंनि थाखाय राहा लायाबा जों आरोबाव खालामगोन प्रमद बर'आ सिगाङाव गोदो मा बुंदोंमोन बे बुंदोंमोन गोरिब दुखिद्र मानसिफोरखौ आङो नायगोन परिबर्तन जागोन होननानै बुंदोंमोन प्रमद बर'नि परिबर्तन जागोन होननानै बुंनाया बोरो सिगाङाव होनाय भिडिअ क्लिपखौथ' नुखाबाय नोंथांमोना दिनै आङो मानि थाखाय भिडिअखौ लानानै फैदों जोंहा अंगनबादियाव ओंखाम संग्रा जिथुनाखि आब'मोन बाजैमोन बिथांमोना दरमानि सोमोन्दै थांनाय 4 तारिखआव धरना होदोंमोन बिनि सोमोन्दै आं नोंसोरनो भिडिअखौ लानानै फैनाय जादों लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोना आसा खालामो इसोरनि उनाव मोजाङै दं आंबो लोगोसे इसोरनि उनाव मोजाङै दङ दिनै आङो बारा गोलाव खालामनो सानाखै जास्ट नोंथांमोननिसिम आं आखाइ खबजों मोनसे रिक्वेस्ट खालामो जाहाथे आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लादो जाहाथे आंनि भिडिअ आपल'ड होनाया नोंथांनाव लोगो मोनहैयो आरो नोंथाङा बे भिडिअखौ नायलांबाय थानो हानायनि बै सिगाङाव होनाय भिडिअ स्क्रिप्टनि आगोल जोंहा प्रमद बर' सारा बै समाव एकट जानानै फैखांनायनि उनाव मा बुङामोन बिनि सोमोन्दै नोंथांमोना प्रमद सारनि बुंनाय मेन टपिकफोरखौ नायनानै लाग्रोदो नाथाय बिसोरो सोर बिटिसि सरकारा दिनै बिजेपियाव लोगो नांनानै दङ गासैबो काउन्सिला बिजेपिजोंनो दंजोबो बेवहाय मा सोलाय सोल' फैनो जोंनिया सोंलुआ बेसो जुदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ हेंथा खालामनानै एजिपिया सरकारनिफ्राय ओंखारनो हायोबा जेरै मोनद' हारिनि एसटि जानाया जेराव जोंनि मोन्थाइखौ धंस खालामगोन बिनिफ्राय जोंनि एमएलए एमपिफ्रा मानो ओंखारनानै फैनो हाया दिनै सिदा खोथा बिथांमोनखौ रोखा खालामनांगोन नोंथांमोना गुबुन हारिजों थानो ना जोंनि हारिजों थानो गुबुननि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो ना जोंनि हारिनि मोन्थाइनि थाखाय जों समखौ बिनिखायनो होदों जोंहा बिश्वास दङ गाबोन जोंनि साननाय हनायखौ मावाबा 1 सेकेन्डआवनो जों राजा लामायाव ओंखारफिननो हायो बिनि थाखाय जोङो बिथांमोननिखौ जों सम होदों मैया सावरायखांनानै सागान होखांनानै आसाम हाउसआव जोंखौ साहा लोंनो लिंदों मिटिं खालामदों आसामनि चिफ मिनिस्टार बेवहाय मिटिं खालामखांनानै थांनायनि उनाव आं हारसिंनो गोजौआव थांनानै लोगो हमनानै सोंफिनदों सागानावथ' नों सहि होबाय बे हाबाफारिफ्रा जागोन ना जाया होननानै जायाबा खिन्थु बारा गोबाव नेनाय नङा आङो होननानै बियो हमख्रबनानै बुंदों जे नोङो सानफ्रोमबो अख्राल' खालामो नायबायल' था जों मोनफ्रोमखौबो मावनानै होगोन होननानै दा बिथांमोननि रिलिफ रिहेबिलिटेसननि खोथाफ्रा बेवहाय लिरनाय दङ बेजों लोगोसे रायजो राजानि थाखाय गोबां बाथ्राफोर बेवहाय जौगानायनि बाथ्राफोर बेवहाय बे सुक्तियाव लिरनाय दङ डाइरेक्ट फान्डिं मोननायनि बाथ्रा लिरनाय दङ दिनै एसपिडिसिखौ जों जेबो बुंनो हायामोन नाथाय दिनै बे सुक्तिनि गेजेरजों गोसो जाबानो होखारनो हासिगोन गोसो जाबानो लाबोनो हासिगोन जोंनियाव एसेबाबो गोहोआ फैबाय बिथांमोननि हेंथा होसेयावबो दिनै थैजासे जेल साजा फोसावनायनि उनाव रन्जन दैमारि बिथांखौ लांनानै बेयाव सागान होयो नोंथांमोना नुबाय जा प्रमद सार बुंनाय बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदोंमोन बै समाव सरकार सालायबाय थानाय हाग्रामा महिलारिखौ थारमाने बिथांमोनहा बिजेपि सरकारजों दङ नाथाय दिनैबो दाबो बिटिआर सरकाराबो आंनि नुहुरनायाव आरो मिथिनायाव बिजेपि सरकारजोंनो दङ मानोना जोंनि जिथुनाखि बिटिआरखौ सालायगिरिफोर बा बिटिसिखौ सालायगिरिफोर नोंथांमोना बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानि गिदिर पलिटिकेलजों एलायन्स जानानै थायाबा जेबो उफाय गैखाया आं बेखौसो नुहुरो जायखियानो जाया मानो पलिटिकेल हान्जाजों एलायन्स जानानै थाब्लाबो नोंथांमोना नोंथांमोननि डिमान्ड मथे खामानिखौ सोलिलांबाय था आरो मोजां मथे खामानिखौ मावलांबाय थानो नाजा जाहाथे रायजो राजानि थाखाय अनजानाय खामानिफोरखौ मावलांबाय था बिनि सोमोन्दैसो आं नोंथांमोनखौ आखाइ खबजोबै रिक्वेस्ट खालामहरो बुंबावदोंमोन बिथाङा फंनैसो खोथा खामानिखौ मोजां मावाब्ला आसाम सरकारफ्रा बा बिजेपि सरकारा बै समनिया माने हाग्रामा महिलारिखौ बुंहरनाय बायदि जादों बियो थांखिनानै बे समाव मोजां मावाखै बेराय नाथाय बिथांमोना जिथुनाखि हाग्रामा महिलारिनि दोलोआ बिसोरो मोजां मावैनि थाखाय मानो ओंखारबोनो हाया होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय दिनै नोंथाङाबोथ' सासे बिजेपि सरकारजोंनो एलायन्स जानानै दङ बा बिजेपि हान्जाजोंनो दङ नंगौना नङा रायजोफोर अब्ला दिनै बिजेपि सरकारा मोजां मावदोंना मावाखै गासै रायजोआ नुगासिनो दङ बेनि थ्रुयैनो नोंथांखौ हाजार हाजार मानसिया खौथि खौथि बर' फिसाफ्रा दुखु मोनगासिनो दङ दिनै बिथांमोना जुदि मोजां मावोब्ला नोंथांमोन बायदि सासे चिफ मिनिस्टारफ्राबोथ' ओंखारना फैनो हायो बिजेपि हान्जाजों खौसे जानायनिफ्राय
ओंखारबोनानै गोदान लामायाव आगान सुरनो हायोमोन ना सार? आरो बुंदोंमोन जे बे एकर्डनि गेजेरजों बा जों जेरै गोसो जायो एरैनो जोंनि गोसो बायदि जोंनि पावार थाखानाय हिसाबै सोरबा एसपि डिएसपि खौबो आनलिगेलनि खामानि मावोबा रुल्सनि बाहेरा जायोब्ला बिथांमोनखौबो जोंनि गोसो बायदि होखारहरनो हायो आरो गोदान लाबोफिननो हायो होनना बुंदोंमोन। नाथाय बेफोरो दिनै बोरै सार? नोंथांमोननि क'क्राझारथिंनो सोलिगासिनो दङ माथो। बै सोरबा स्कुलनि प्रफेसार ना प्रिन्सिपाल लादु सिं ना मा सिं बिथांमोननो दासिमबो होखारनो हायाखैबा अब्लालाय बेलाय मा गोसो बायदि होखारनो हानाय जाखो? बबे पावाराव बुंखो नोंथाङा? पावारा दंमारबा बिथांखौ दिनै होखारदो, मानोथो दोनबाय थाखो बेयावलाय? लोगोफोर, आं बारा गोलाव खालाम सानाखै, जेसांनो बुङो एसांनो भिडिअ लावलाङो। मानो होनबा नोंथांमोना बै सिगाङाव स्क्रिप्टआव होनाय आब'मोन बाजैमोननि बुंनाय बाथ्राखौ खोनासंदोलाय फै। संग्राफ्रा दिनै जोङो बिथनखौनो मोना। दिनै 18 बोसोर जाबाय खामानि मावनायफ्रा संनायफ्रा दिनै माने दरमाफोरखौ थिग टाइमाव मासाव मानो सोआ। दिनै मालाबा मासाव 1000 सोयो, मालाबा मासाव मास मोनसेयाव सोनानै बेसेबां गोबाव 6 मास 7 मास गाहाम थायो गेप फैसाखौनो सोआ। बिनिखायनो जोङो गासै ओंखाम संग्रा बिमाफ्रानो दिनै रागा जोंनानै बाहाय जोङो नुजाफैदों आरो बे धरनाखौ खालामदों। दिनै जोङो सानब्रै खालामबाय। सानब्रै खालामनायनि गेजेरावबो जोङो दिनै एक्सेप्ट खालामाखै। जोंनो मोजां खौरांखौ मानो होआखै? दिनै हेमन्त बिश्व शर्माया दिनै बियो जोंखौ नांगौबाल' भटनि समाव इलेक्सन समाव जोंखौ बुथुमो। दिनै जोंनो बे खामानिखौ मानि थाखाय होदोंमोन बियो बेथनखौ होनो हायाबा? बेबायदि बेथनखौ जुदि होनो हायाब्ला बियो बेबायदि खामानिखौ बियो होनो नाङा। जोंनो लाबावगोन जोङो मास मोनसेखौनो जोङो लाबावगोन। जोङो गनायनानै बियो जितु थाबैनो बे दिनैनि सानब्रै मेल खुंनायावबो जितु बियो जोंनो मोजां रिजाल्ट बे फार्स्ट क्लाससिमावनो बियो मोजां रिजाल्ट जोंनो खौरां हराब्ला जोङो आरोबाव थामथिं जाबावगोन बे मेलखौ जुथुमबावगोन जोङो आरो बेयाव बे प्रग्रामखौ जों खालामबावगोन। जों गोख्रों आरो हाबा लाबावगोन जोङो बे खामानिखौ मावनो थाखाय। बेखायनो जोङो हेमन्त बिश्व शर्माखौ गुरैयै खावलायदों आङो बे मिडियानि गेजेरजों नाय नोंखौ जोङो इलेक्सनाव चिफ मिनिस्टार खालामबाय, देरहाहोबाय। नोंहा एसि रुमाव उन्दुनानै दङब्ला जों एसि रुमाव उन्दुवाखै। जोङो अराव संनानै स्कुलाव टाइमाव 9टायाव ओंखारलाङो। जोङो 9टानि गेजेरजों मालाबा समाव जों फायखाना फोसाबनाङो, मालाबा जोङो स्कुल सारिगिदा हाग्रा फुनाङो आरो जोङो साफा खालामनाङो। दिनै जोङो बे खामानिखौ मावनानै जों गथ'फोरनो टाइमाव संनानै 12:30याव जों ओंखाम खुरनानै होयो। बिटिआर सरकारा गोबां अरुणोदय बायदिसिना ओरैनो जिरायनानै थाग्राफोरनो ओरैनो बेखौ सोना होनो हादोंबा जोंनि मावनानै मोननांगौखौ जोंनो मानो होनो हायाखै प्रमद बर'आ? दिनै प्रमद बर'आ सिगाङाव गोदो मा बुंदोंमोन? बेयो बुंदोंमोन गोरिब दुखिद्र मानसिफोरखौ आङो नायगोन, परिबर्तन जागोन होननानै बुंदोंमोन प्रमद बर'आ। प्रमद बर'नि परिबर्तन जागोन होननानै बुंनाया बोरो दिनै जोंनो मानो 30 थाखा हाजिरायाव जोंखौ दोनदों? लाजिनांसिगौ। परिबर्तन जाबायब्ला जोंनो बे सेलारिफ्रा बारायनांसिगौ। दिनै जोंनो मानो बारायनानै होनो हायाखै? जोंनो सेलारिखौ नांगौ। जों बेयाव हंग्राम खालामनाया जोङो सानब्रै जाबाय आरो जोङो बे हंग्राम खालामनायाव सानब्रैयाव जुदि जोङो जेबो डिमान्ड मोना जोङो बे आरो खालामबावगोन जोङो। स्कुल न' बन्द जों जिराया, जों स्कुल थाला ओंखाम संग्रा फाकघर घरखौ जों मा खालामगोन? जोङो थाला होगोन, थाला 1 मास थाला होगोन। जोङो बे बिथनखौ मोनाबा जों मारै संनो? ओंखामखौ जों मारै संनो? बोरै जों 30 थाखा हाजिरानि सानफ्रोमबो जोंनि फिसा फिसौखौ रसा फोनांनानै बे स्कुलाव जोङो खामानि मावबाय थानो हायो नामा? आरो बे 30 थाखा हाजिराखौ जोङो नांगौ बायदि माहिलि जों मोना। समनि गेजेराव अबेबा मासनि गेजेराव मोनो, जोङो मास मोननैनि होगोन, 6 मास 7 मास पेन्डिं जागोन। जों बिदिजों न'खरखौ मारै फोरोंनो? प्रमद बर'नि फिसाफ्रा बेसेबांबा गोजौ लेभेलाव फोरोंनानै दङ। जोंनि फिसाफ्रा स्कुलाव ओंखाम संनानै दिनै लेखा रोंनांगौ गैया नामा? जोंनि फिसाफ्रा जों माब्रै जोङो फोरोंलांगोन? जोंनि फिसा फिसौफोरखौ माजों जाहोलांनो? जोङो सानफ्रोमबो 24 घन्टा स्कुलाव जोङो खामानि मावनांगौ। आरो माथो अरुणोदय बायदिसिनाफोरखौ मावा मारैनो ओरैनो दुनायानि अल गासैयावबो बयबो ओरैनो मोनजायो। जोंना मावनानैबो जोंनो अरुणोदयखौबो जोंनो होबावा। गासैखौबो जोंनिखौ मा खालामखो? अरुणोदय होगोन होननानै डकुमेन्टस बिनानै सोरबा सासे सानै मोनजानायखौबो दानहोबावबाय बरंसो। माने बिदि खालामखो हेमन्त बिश्व शर्मायाबो? प्रमद बर', हेमन्त बिश्व शर्मा गोख्रैनो एक्सेप्ट खालामनानै लायाब्ला जों हंग्रामखौ खालामगोन। जों हंग्राम सोलिलांगोन। 1 मास सोलिगोन। जोंनि जिउआ मा जालांगोन? जोंनि देहाफ्रा मा जालांगोन जों मिथिया। ओरैबायदि जोंनायजों जोङो जेरै अरा ओंखाम सङो, जेरै अरा जोंनानै ओंखामखौ फोमोनो, जोंनि जिउआवबो जोंनि आत्मायावबो बेफोरबायदि रागा जोंनानै जों दिनै सान्दुं गोसायाव सानब्रै हंग्राम खालाम
खालामदों सानब्रै दिनैनि दिनाव जोंनो डिमान्ड नांगौ रिप्लाइ नांगौ आरो जोंनो फिननाय नांगौ परिबर्तन जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय परिबर्तना बोरो बे बाथ्राया राइटसाबो राइट्स होननानैबो बुंजायो मानो होनोब्ला हाजार हाजार बर' फिसाफोरनि सिगाङाव परिबर्तन जागोन आरो परिबर्तन जाबाय होननानै बुंबाय थादोंमोन नाथाय दिनै नै आब' आरो बाजैमोना मा फोरमायदों परिबर्तना बोरो होनना बुंदों आरो बुंबावदों बिथांमोना गथ'फोरा ओंखाम जानाङा नामा बा गथ'फ्रा फरायनाङा नामा नंगौ जोंनि फिसाफ्रा फरायनाङा नामा बेजों लोगोसे आब'मोना बुंबावदों प्रमद बर' हेमन्त बिश्व शर्मा नोंसोर एसियाव थादोंब्ला जों थायाखै जोङो बननि अर सुनानै होर होर अरनि खाथियाव थानानै ओंखाम ओंख्रि संदों गथ'फोरखौ जाहोदों नाथाय नोंसोरो गिदिर गोलाव स्कुलाव सोदों फोरोंदों गथ'फोरखौ नाथाय जों गोबां खस्थ'नि गेजेरजों दिनै 30 थाखा हाजिरायाव खामानि मावगासिनो दङ नाथाय बे 30 थाखा हाजिराखौबो 6 मास 3 मास पेन्डिं खालामनानै दोनो जुदि 6 मास 3 मास पेन्डिं खालामना दोनोबा बिथांमोना 30 थाखा हाजिरासो मोनो नङा होमबा बे स्कुलाव जब मावनायनिफ्राय जुदि बिथांमोना गामियारियाव हाजिरा मावनानै जायोमोनब्ला 300-400 थाखा खामायगौमोन सानसेयाव दा बेखौ सरकारा एसे बुजिनांगौ एसे नाहरनांगौ बेखायनो बिथांमोना प्रमद बर' सारखौ बारे बारे रिकुवेस्ट खालामदों खावलायदों नाथाय दिनैसिम एक्सेप्ट खालामाखै बिनि जेबो रिप्लाइ फैयाखै लोगोफोर नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नुबाय नुनानै बुजिबाय नङा होमबा बेयाव आब'मोन बाजैमोन बुंनाय रावफोरा सैथोआनो गोजा मानो होनोबा 30 थाखा हाजिरा मावनानै 30 थाखा हाजिराखौबो जुदि जोङो मान्थलि मोनाब्ला बा मासै मास मोनाब्ला अब्ला बिथांमोना माजों सोलिगोन जों गैयै दुखिया गोरिब फिसाफ्रा माबोरैहाय सोलिनानै थांनानै थागोन गथ'फोरनो माबोरै गाननाय जोमनाय होगोन बबेनिफ्राय मा खालामगोन बिनि धिक्कारावनो बिथांमोना दिनै बे धरनानि हाबाफारिखौ लानो गोनां जादों 4 थारिखआव सानब्रै जाबायमोन नाथाय सानब्रैयावबो ना बिटिआर बेंगिरि प्रमद बर' ना बले आसाम सरकार रावबो जेबो रिप्लाइ होआखै बेखायनो बिथांमोना बे हंग्रामखौ लांबाय थानो थाखाय रेडि जानानै दङ जानजि खाफ्रानानै दङ मास मोनसे बे हंग्रामखौ खालामलांबाय थागोन होननानै बिथांमोना रोखा बुंनानै होदों मिडियानि सिगाङाव दा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानलिया एसेखिनियावनो आं भिडिअखौ दोननोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ निस्सय नायनानै बुजिया नङा बुजिबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोनदोंब्ला आरो फिन खनसे आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो आखाइ खबजोबै सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे अननानै बेल आइकनाव दाबायना होदो जाहाथे आंनि आपल'ड होनाय भिडिअखौ लगे लगे नोंथाङा मोनो आरो आंनि भिडिअखौ नायबाय थानो हायो आरो अननायनि गेजेरजों बेनो नोंथांमोना हायोब्ला आंनि चेनेलखौ शेयार खालामना होबानो जाबाय बेनोसै आंनि दिनैनि बुंनांगौखिनिया जय बर' हारिनि